Hey everyone, welcome back to another recipe video. Ini buat ini mana saya recipe video lah, dengar ada tahun ini sih kan? Ini jangan evening time nada, saling nanti so ini kayak jangan egg soup banai kan ada. Jangan sih kan lockdown jebla start जादोंमोन, हमला सानसे बानायदोंमोन आरो बेबायसा egg soup बानायदोंमोन, बे मोजां जादोंमोन आरो बेखालि, बेनिखाय जों दिनै आरो गोबां साननि उनाव ट्राइ खालामनोसै आरो दिनै. जोङो दावदै लादों इदि दैबा, ini boil खालामनानै लाबाय, ओमफ्राय बिगुरखौबो जिरनानै लाबाय, आरो इथिं आलुनि बाथोन बानायगासिनो दा. बेहायनो सब बानलु पाउडार ने रेड चिली पाउडार धनिया पाउडार संख्रि सब मस्ला होगोन आरो दा आरो बेफोर कर्नफ्लोर बेसनफोरखौबो बेहायनो मिक्स खालामना लानांगौ आरो बेनि संख्रि होबाय नांनायखिनि आरो पुरा जखानि फार्स्टआवनो एखो खेबसेयावनो होना लाबाय आरो बेसेबां नांगौ बेनिफ्राय हालदै chili powder bro, bear yo. Chili powder. Ada ese flavor ni takai punya powder. Habis itu macam mix kamera lah nasi. Nabi bi alu ada directly di nangtanai nuana. Nabi awak ada mau mi henangan ada dengan. Biar ini kayak corn flour sih dengan ada yo. Zukam ni powder. Ya, this one is the real thing. लोगोफोर बेहाय दङ ब्रेड क्राम्स बेनि पेकेटआव आरो बेखौबो जोङो लकडाउन समावनो बायदोंमोन ने जायाखैनो ना जोबाखैनो लकडाउनाव अनलाइन बायदोंमोन आरो लकडाउनाव जोङो चिकेन पक'रा इदि जादोंमोन ना बे KFC चिकेन नोंथांमोना सोलोंनो लुबैदोंबा माबायदि KFC चिकेन बानायो जोंनि बे सिगांनि भिडिअ दङ आरो KFC चिकेन बिदि होननानै नायनो हागोन जों सालायावबो थाव होबाय नै बुरजा नांखागौ आरो बेबायदि सब बानायबा बेबायदि थाव एसे बुरजा जाबासो नङाबा बे दिप जानांगोन ना बुस्थुआ नङाबा एसे खावसे ओंखारनो थाबा थावनि सायाव अब्ला बे मोजां जानाय नङा आरो ओंखायनो बे बुरजा थाव होबाय बेखौ सालायाव बे बुरजा थाव होनानै होबाय आरो लोगोफोर बिदि खामै लाबानो बेखौ नोंथांमोना गोसो जाबा आरो एसे टाइट खालामनो थाखाय फ्रिजआवबो 10-15 मिनिटसो दोनजायो आरो दा बेखौनो फ्रिजआव दोनबा बे पुरा टाइट जालांगोन आरो बेनि लोगोफोर जि मोजां नुदोंना जि मोजां दांना बिदि खालामलांबाय थाबानो जाबाय लाखै बेफोर बुस्थु बानायनायबाबो बिराद माने पेसेन्स नांगौ लोगोफोर आंहा बारा पेसेन्स गैयाना इदि सेभ खालामबाय थानो धैर्य गैया ओंखायनो आं बानायनो हाया बेफोर बुस्थुखौ बिहा पेसेन्स दङना ओंखायनो बे जि आरामनो माने जेब्लासिम पारफेक्ट जाया अब्लासिम बानायबाय थानो हागोन आरो आंहा बाथौ इदि होननानै आंथ' गारनानै थांगोन दैनि जाबाय जि मोजां बिसे फिसा जादों दावदैया फिसा नाय Tendenan, ini lepas yellow colornya daudi nubai na, di size muda. Hari ini, hari ini begini, salah dah bayar. Alu button, full alu button. Begini ni fry hamna kan? Ni just ini alu sop, tiba gaya lah sini ada alu sop. Apa ini? Dia bandlo ni panen nak kan? Bandlo tu ya, bandlo ni panen nak kan? Chili sop dah kan biar.
आलुजों लादु बानायबायना दा इखो गोरा जानो आरो एसे 15 मिनिटसनि थाखाय फ्रिजाव दोनसै आरो दा लोगोफोर जोंना थावाबो एनै दुंबाय दा एनै फ्रिजनिफ्राय दिहुनना लाबोबायना दा इखो ब्रेड क्रामाव इदि लगायगोन आरो बे ब्रेड क्रामखौ होबा सानिया मोजां नुयो आरो एसे क्रान्चि क्रान्चि जागोन आरो बेनिख्रुइ बारा नांथारनाय नङा खारन जायगाबो गैयाना बे लेयारा पातला लेयार एकदम दा बिदिनो माने दैबा मोनबा सबखौबो इदि ब्रेड क्रामजों इदि लगायना लागोन आरो बेखौ नोंथांमोना बे ब्रेड क्राम्सखौ मोनाबा आरो बे ब्रेडखौ एसे गुन्दै खालामनानैबो आरो ग्राइन्डाराव इदि मिक्स बानायनो हायो आरो नङाबा बे टस्ट बिस्किट बिदि मोनोना रसनि ब्रिटेनिया टस्ट मोनोना बे सुजि टस्ट बा ब्रिटेनिया टस्ट बिस्किट मोनोना बेखौ इदि सेफ्लेनानै गुन्दै खालामनानैबो होजायो आरो बेखौ दा लोगोफोर फ्राय खालामनोसै आरो साक्सेस जायोना जाया मिथिया आरो होमबाबो फ्राय खालामनोसै आरो बेखौ मोनसे होबाय आरो मोनसे होनो हागोन खोमा बेखौबो होनोसै आरो बे मोनथामखौ लास्टाव होगोन आरो नङाबा थोन थोन जागोन ना Look at the color, guys. Ini tekla apa ya? बेयाव only आलु सुदोङो जेबो गैया बे बारा जानायनि आरो It looks very yummy. Look at this guys ini माबायदि नुदों आंथ' जि सिलसिला माथो एसेबो माबा नङा पुरा पारफेक्ट सेपा बिथिंबो जेबो ओंखाराङाखै लोगोफोर बेनो जोंनि फाइनेल लुक एग सपनि आरो बे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बे जाबाय एग सप जाबाय आलु सप बे टमेट' केचाप आरो इथिं साहा दा लोगोफोरजों इभिनिंनि साहाखौ इन्जय खालामसै आरो बिथांखौ बिग थेंक इउ आरो एफा मोजां पारफेक्ट शेप एन्ड साइजनि एग सप बानायनो हानायनि थाखाय आरो दा लोगोफोर जोङो साहा लोंनोसै आरो फार्स्टआवनो बेखौ जानोसै ससे खालामनो 50-50 बिदि क्रान्चि जादों बे सानि पर्सना पुरा मोजां जादों आरो नाम्बार 1 क्रान्चि आलुनिया थिकानो दङ आरो बे संख्रिनि जखाफोरा आरो पुरा माने नांनायखिनि पुरा जादों आरो खमबो जायाखै बाराबो जायाखै बे नुदोंना बेबायसा जादों आरो ओमफ्राय नै दा जानोसै नोंथांमोनाबो न'आव ट्राइ खालामनो हागोन आरो जेनेबा बारा बुस्थु नाङा न'आव जि दङ बेजोंनो बानायजायो आरो नोंथांमोनाबो मालाबा न'आव ट्राइ खालामबानो जाबाय आरो जोंनि रेसिपिखौ मोजां मोनदोंबा आरो बिथांनि जोहोलावनि रेसिपिखौ मोजां मोनदोंबा आरो बेबायसा जादों लोगोफोर पुरा क्रान्चि गरम दाबो थान्दा जायाखै एरैबाबो बेबायदि कटिं खालामबा आरो बे गरमा बाहेरायाव ओंखारबोनो हायाना ओंखायनो भेरि गुड भेरि टेस्टि कर्नफ्लोर होबाथाय बेबायसा माबा जायो आरो क्रान्चि क्रान्चि नङा
कॉर्नफ्लोर होबा बेबायसा नांथाबाय थायो आरो बुस्थुआ बेनिफ्राय बाखिथ' बे ब्रेड क्राम्स दङ ना क्रान्चि जानो थाखाय आरो सानि लेयारा बेजों पुरा क्रान्चि जालांगोन आरो KFC चिकेन बायसा बेखौ मोननै जाबानो पुरा उदै बुंलांलायगोन पुरा गोदोर बानायदों ना जोंनि मेगनफ्रा आरो फैसा मोनखायाना मानसिफोरनि बायदिनो दा लोगोफोर जेखिजाया आसा खालामो नोंथांमोना जोंनि दिनैनि बे एग सब बानायनायखौ मोजां मोनदों होननानै आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा आरो दिनैनि बे रेसिपि भिडिअखौ आरो नोंथांमोना लाइक खालाम भिडिअखौ लोगोसे कमेन्टबो खालाम आरो सोरबा जुदि बानायफेरदोंबा न'आव बानायनानै माने सोर जाफेरदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो लोगोसे माने शेयार खालाम लोगोफोरजों बा फेमिलि मेम्बार्सफोरजों अब्ला बिथांमोनाबो न'आव बेखौ बानायना जानो हागोन ना इजिलि आरो लोगोसे जायफोर बिथांमोना जोंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौबो इदि थुनानै हो आरो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ टिल देन बाय बाय लोगोफोर जों बे आद्रा थानायखौ एन्जय खालामनोसै आरो बाय बाय